जिसु हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय हामबायसै जिसु हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 45 बोसोरनि हिराथि रंजामाखौ नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 45 बोसोरनि हिराथि रंजामाखौ हामबायसै जिसु हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय हामबायसै जिसु हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 45 बोसोरनि हिराथि रंजामाखौ नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 45 बोसोरनि हिराथि रंजामाखौ हामबायसै जिसु हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय
दामग्राफोरखौ मोसानायाव आरो नायग्राफोरखौहाय बहाय नुजाफैनो थाखाय आरो रंजाफानायनि थाखाय अननानै रावखौबो दाफांथ' खावलायनाय जाबाय गुरैनो थांथारा नाङा खावलायनाय जाबाय जोंहा जोबथा आरो आर'ज खालामनाय दं आर'ज खालामनो थाखाय जोंनि सेन्टिनारि कमिटिनि मानगोनां कनभेनर बिथांखौ खावलायनाय जाबाय जों साफ्रोमबो गोसो खुसियै इसोरखौ हामबाय होननानै मेगन मोख्सिबनि